प्रमदखौ बोख्लायनायनि थाखाय जोंनि अमा मानै बुथारदों। अमा मानै ओमफ्राय दालि सबजि ना ओमफ्राय जेरै हागै निखि दङ आलु फिसा दङ आलु फिसा दङ ओमफ्राय दङो। हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेनसेयाव फरायहरलायबाय थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' आं बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो स्टार्ट खालामलांसै। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। Baik musa nang menduko. Musa naik baik man. Acha ya. Ada. Ini sudah jaga pula. Ini sudah nak mana? प्रमदखौ बोख्लायनायनि थाखाय जोंनि अमा मानै बुथारदों। अमा मानै ओमफ्राय दालि सबजि ना ओमफ्राय जेरै हागै निखि दङ आलु फिसा दङ आलु फिसा दङ ओमफ्राय भिन्दि भाजा दङ पापर दङ। ओमफ्राय दा जानजाबाय जायाखै? बेनिफ्राय बर'सा लास्ट जानजाबाय जायाखै दा? जानोथ' दा सोरबा जायो मोनजोब्बाय ना गथे? मोनजोब्बाय। दे आरो माबा संबावदोंमोन?